Hey guys, welcome back to our channel. Nwngtangmwnha दिनै आंखौ हारसिं नुनानै साननांगौ जे आं मानो दिनै हारसिं भिडिअखौ माने स्टार्ट खालामग्रोदों। दिनै थारमाने जोंना आब'मोनहा गावसिनि कलेजाव मोसाहैगोन आरो ना डान्स खालामहैगोन आरो ओमफ्राय बेखौनो जोङो एसे दिन्थिलांनो नागिरदों। नोंथांमोना बयबो होनगासिनो दं दे मोसानाय भिडिअ लाबो स' आं मोसाफाया आरो ना बाट आब'मोनहा गावनि लोगोफोरजों आरो ग्रुप वाइज मोसागोन आरो थ' बेखौनो नोंथांमोना इन्टारेस्टेड बा नायलांदो थ' भिडिअखौ स्टार्ट खालामसै ज'दो। रेडि जाबाय ओमफ्राय नैबे फट' खेबजागासिनो नै फट'ग्राफिक सिजोना जाबाखै। हेलौ दैमु। हेलौ। नोंथाङा मोसानो नागिरनानै माबायदि मोनदों? मोजां। जोबोर गोबावनि उनाव दिनै स्टेज गाबफिनगोन। मा होनो बिथराइ हान्जाया फैफिनबाय। दा जोङो नै कलेजाव थांनो ओंखारबाय जोंनि न'निफ्राय रेडि जानानै। दा नोंथांमोनहा इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांदो जों माबायदि मोसायो, जुदि गाज्रिबा निमाहा होदो दे। जोङो दायो मोसानो थांगासिनो। आयु मा गान मोसागोन नोंथांमोनहा नालाय? माने लाइक अरजायाब्रा रोमान्टिक नामा? एक्सट्रिम मा होनबावनो गोसोनायमोन आद्रि ओंखायनो गानजों फोरमायसै। मालाबा खानायखौ थबस्र' हास'नो खानायाव उल्था माबाजोब्बाय उल्था बिरजोब्बाय। जोंहा अभार सिख' नामा? अभार कनसियास। बेनि उनाव नै बे दखानावहाय खानायाव थेबनो थाखाय बिबार बायदों आरो अरिजिनेलखौ थेबनो लुगैनानै दा बायनोसै। 2 hours later. दा जोङो नै मोसानो थाखाय रेडि जाबाय स' नायलांदो नोंथांमोनहा।